आसखान्दा सिमां बर' जोहोलावफोरनि। होदोंमोन जोनोम बर' बिमाया गोबां जोहोलावफोरनि। सोरबां सुबुं बिहुराम बर', सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्ममोन बादिनि। थांखियानोमोन बिसोरनि बर' राव, थुनलाइ, हारिमु, दोरों आरो आसार खान्थि मुलुगाव गेवलांसार होनायनि। गैथारामोन हारियाव एसेबो आंखाल जोहोलावफोरनि। जोहोलाव सोमब्ला बसुमतारी आरो जोहोलाव बाम्बुरगोरामोन बादिनि। थांखियानोमोन बिसोरनि आलादा बर' बिमा हादोर सोरजिना गेरेमसा हारि दानायनि। नाथाय गाब्रना चक्रभिउआव राजखान्थिनि खालामबाय आसखान्दा सिमां जोहोलावफोरनि। सिनाय हायासै असे बिदा फंबाय आंगोनि। नङामोन बिसोरबो फिसा गुबुन बिमानि। फिसामोन बिसोरबो बर' बिमानिनो गोरबोनि। दङमोन बिसोरहा गोबां बिबान बर' हारिनि। नाथाय सोर खालामखो आसखान्दा सिमां बैसोर जोहोलावफोरनि? सोर खालामखो गोरबोखौ लांदां बर' बिमानि? जोहोलावमोन बिसोरो गोदान मुगानि। आरोबाव दंबावोसो जारिमिन माखासे आसखान्दा जोहोलावफोरनि। जोहोलाव दैमालु, जोहोलाव जावलिया देवानमोन बादिनि। जोहोलावमोन बिसोरबो गोजाम मुगानि। थांखियानोमोन बिसोरनि बिमा हादोरखौ सुथुरनिफ्राय रैखा खालामना बर' फिसाफोरखौ ग्रें ग्रें रायजो जाहोनायनि। दङ नाथाय बिसोरनि आसखान्दा सिमांनि आन्दोआवबो गावनिनो आंगो असे सुथुर थैनि। बिदा फंबायनि गेजेराव आरोबाव दा जाथोंसै एना एनि। आरोबाव दा बोहैथोंसै बर' जोहोलावफोरनि बाना थैनि। बेनो जाथोंसै जोबथा दावहाया गावजों गावखौ फोजोबलायनायनि। जै बर' हारिनि।